बेमारजों लोरजिया जानानै थानाय। हेलौ खुलुमबाय रायजोफोर, दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं सोरखौबा साबायखर होगोन, सोरखौबा खावलायहरगोन। जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि चिफ श्री प्रमद बर' सार बिथांखौ आं मानो साबायखर हरनो नागिरदों, बिनि गुबै जाहोनखौ नोंथांमोना खोनासंलां आरो नायलां। हाग्रामा महिलारि सारा 15निफ्राय 17 बोसोर सरखार सालायबाय थानाय समावहाय बिटिआरनि सिङाव थानाय गासैबो हारि माहारिफोरखौहाय जोंनि बर' हारिनिफ्राय जुदा खालामबोबायमोन। गोबां हारि माहारिनि संगठनफोर ओंखारबायमोन जोंखौ नारसिननो थाखाय। भटनि बेलायावबो जोंनि बर'नि दिल्लीयाव जिरायहैग्रा एमपिखौ 10 बोसोर खोमालांबायमोन बर' अना बर' खालामनानै। दिनै 2020निफ्राय इउपिपिएल सरखार दानायनि उनाव बाख्नायनांगोन जोङो मानाव गेदेर श्री प्रमद बर' सारखौ। बिथाङा गासै हारि माहारिखौ दिनैहाय बर'जों लोगो खालामनानै गथा खालामबाय आरो जोङो एमपिखौबो लाबोफिननो हाबाय, जोंनि बर'नि एमपिखौ, जाय जोंनि खोथाखौ दिल्लीआव जिरायनानै बुंहैयो। दा बेनिखायनो आङो थोंजों साबायखर हरबाय। दा बिथाङा ओरैबायदि खामानि मावनानै गालांबाय, माने बुंनानै फोजोब हाया। सरखारनि समाथ' मैया जोब्बाय, 26 आगस्ट कड अफ कन्डाक्टबो नांबाय। दा जेबो पावारबो गैला बानायबाय थानो, देखायबाय थानो, मावबाय थानो, होबाय थानो। बेनिखायनो जोंनि गासैबो समस्थिनि रायजो राजाफोरखौ आङो नैबे भिडिअनि गेजेरजों खावलायनो सानो, नोंथांमोना नैबे फैबाय थानाय बिटिआरनि बा बिटिसिनि इलेक्सनावहाय बेबायदि सिटखौनो लाबोफिननो थाखाय बुद्धिमान, टेलेन्टेड, मेलेमजिबि सिटखौनो जोंनो बिटिसिआव एबा बिटिआरआव नांफिनगौ। बिथाङा गासैबो समस्थियावनो डेभेलपमेन्ट खालामनानै गालांबाय। बेबो 5 बोसोर फुरा मावनो मोनबावाखै। 2-3 बोसोरा कर'ना भाइरासजोंनो जोङो दावहा नांनो गोनां जादों। बेवहाय माखासे सम थालांदों। अब्लाबो बिथाङा जोंनि बर'नि मुंख्लं बिर जोहोलावफोरखौ मान होआलासिनो थायाखै। बै मुंख्लं जोहोलावफोरनि मुङावहाय गोबां खाम्फा बानायनानैहाय गालांबाय आरो गोबां गामिफ्रावहाय लामानि डेभेलपमेन्ट मावबोबाय। नोंथांमोना नुदों जानांगौ। बै मावनानै नुवाखै होनग्रा मानसि सानसेब्लाबो मेगन खाना जागोन, बियो रोखा। बिनिखायनो मावनायखौ नुनानैबो नुवाखै दाबुं। मावदों, गोबां मावलांबाय। सिगांनि सरखारा 15निफ्राय 17 बोसोरसिम सरखार सालायलाबो बेबायदि मावनो हायाखैमोन। बेमारजों लोरजिया जानानै थानाय आरो गोबां फरायसाफोर बिथांमोननिबो गोबां आसनि बानायबाय आरो स्पर्ट्सनि बेलायावबो बिथाङा गोबां आसनि बानायबाय। गोबां जायगायावहाय कमिउनिटि हलफोर बानायबोबाय। दा बियो बिथां श्री प्रमद बर' सारनि आखाइ गोजा। नोंथांमोना मिथिगौना? गियान सोरां बिथांखि, आइ अनसाय बिथांखि, बेफोरो गासैबो बिथांनि दानानै होनाय स्किमफोर आरो सेल्फ हेल्प ग्रुपनोहाय गोबां होनाय आसनिफोर, बिथांनि गोरबो बिखाजों गोबानानै मावनाय खामानि। बेनिखायनो गासैबो बिटिआरनि रायजो राजाफ्रा बिथां मानाव गेदेर सार प्रमद बर' आरो बेजों लोगोसे थानाय गासैबो एमपि, एमएलए, एमसिएलए, एमफोरखौहाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा धन्यबाद होनांगोन आरो साबायखर बावनांगोन, सालुट खालामनांगोन।